गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। बैसागुनि नामाव हारिनि खोथाखौ एसे बुंनोबो बादोंमोन, नाथाय उफाय गैया, बुंनो गोनां जादों, बाध्यता फैदों। गोसोखांदों आरोखि। मायाव गोसोखांसिनदों आं रासिन, मैया जे हाजो मानखोदोंमोन बेनि बारैबो माखासे खोथाखौ आं लास्टआव दाखालिहाय अमर सिंह ब्रह्म सारजोंबो सावरायबाय। बिनि उनावहाय अमर सिंह ब्रह्म सारजों सावरायखांनायनि उनावहाय सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आवबो हाबहैदों। ओमफ्राय जोंनि दैदेनगिरिफ्रा बा गोबां माहारियारि आफादफोर सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आव मोनसे बिल्डिं लुना दोनबादि बे सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न' होनना बुंबा जानाय नङा। आं बेखौ एसे सोंथिसो सोंनो लुबैदों। सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'जों लोगोसे बिनि ओनसोला बा गामिया माबायदि जानांगौमोन, आं बेखौसो सोंथि सोंनो लुबैदों। बिनि सायाव एसे कमेन्ट हो। जिथु गामि जेरैबायदि साखोन सिखोन थानांगौमोन, जों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ लोगो मोनाखै जोङो, आरो जोंनि खाथि खालायावबो मानसिफ्रा गोबां मानसियानो लोगो मोनदों, जारिमिननि बाथ्राखौ सोंनो नागिरदोंमोन, नाथाय बिबाजै दङ, बिबाजैया खोन्थानो रोङा। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सारनि जारिमिनखौ बे खोन्थानो रोङा। सानैसो ओंखारदों जारिमिन, बिनि जारिमिनजों बिजों थाफाबाय थाग्रा। आं बिनावबो थांगोन साननैसोनि उनावहाय। खोथाया जाहैबाय मा, जों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ लानानै गोबां धरना होदलायो। सार उपेन्द्रनाथ बुंलांनाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनैसिमबो जोंनि जेसेबां गिदिर गिदिर माहारियारि आफादानो जा बा गुबुन गुबुन दल संगठनानो जा, बिथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ लानानै गोबां धरना होदलायो। उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बड'लेण्डनि बाथ्रा बुंदोंमोन, बेखिनि बाथ्राखौ बुंलांबाय थायो बयबो। नाथाय दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रायजो राजानो दिनैहाय मा होफैनो हादों? बिथांनि टारगेटआथ', बिथांनि थांखियाथ' सेपारेट स्टेटमोन, आलादा बर' रायजोमोन। आलादा माने इन्डियानि आलादा हादोर, कान्ट्रिखौ बियाखैमोन बिथाङाबो। बिथाङा बिदोंमोन, मा बिदों? स्टेट, बेखौसो बिदोंमोन। नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानांगौ बिथांनि जाखिनि भइस होनायफोर, माखासे खोथाफोर, बेफोरखौ लानानै नांदोंमोन। नाथाय दिनै जों मा नुदों? उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिदाबो गैला दिनैहाय, बिनि बिदानि फिसाजोफोर दङ, बिजामादैफोर दङ न'आवहाय, बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न' खाथियावनो। जों बिथांमोनजों सावरायबोदों मोजां गाज्रि। आं थांनानै मोनसे खोथाखौ ओरैबायदि सिन्था खालामहैदों, दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्राखौ, हारिनि बाथ्राखौ लानानै गोबां धरना होदलायो, आन्दलन खालामो, दिल्लीयाव धरनानो, बहाबा रेल ब्लकेटनो, हाइवे ब्लकेटनो, उखैहाबना थानायनो, बेफोरबायदि खालामो जोंनावहाय। नाथाय बिसोरनियाव दिनैहाय सोर थाङो? दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि रुमावहाय, न'आवहाय, बिल्डिंआवहाय मोनसे अफिस रुम दङ, मिटिं हल बायदि दं मोनसे। दिनै बावहाय लेखाखौ सोर नायहैफेरदों? दिनै जोंनि आन्सलिकनि, दिनै माहारियारि आफादनि जायफ्रा आन्सलिकआव थाग्राफोर, बिथांमोना मिडिया बा गुबुन गुबुन खेथ्रआव गोबां खोथा बुंनो हायो मिथिं दावथिंफ्रावहाय। खिन्थु बै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आव, रुमाव हाबनानै मालाबा बै आन्सलिकनि, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि, दिनै दतमा एरियानि आन्सलिकआ थाङो, बिथांमोना रायलायहैयोबो, नुजाहैयोबो, ओंखारहैयोबो। नाथाय गुबुनफोरा मालाबा हाबहैफेरदोंमोन ना? आंना बे मोनसे सोंथि। दिनै बैसोरो दिनै फरायसा गथ'फोरखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि नामावहाय दिनै स्कुलबो दं, UN एकाडेमि। नाथाय बिथांमोना दिनै स्टुडेन्टफोरखौ लांनानै बिनि न'आव मालाबा मोजाङै खोन्थाहैफेरदोंना? आं बेखौसो एसे मोनथिनो लुबैदों। बावहाय ओरैनो जानला मानला आंनि बुंनाया जुदि जायाखैबा आरो खमा होबानो जाबाय, सिदा बाथ्रा। आरो जायफ्रा नायनो बादों बेखौ स्किप खालामनानै ओंखारलांखा, आरो दानायबो। आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों। दिनै आं गामियावबो एसे हाबनानै नायबाय, मडेल भिलेज खालामनांगौमोन। दिनै भुपेन हाजरिकानि बायदि मोनसे, भुपेन हाजरिकाखौ दिनैहाय गुवाहाटि बायदियाव माबोरै खालामनानै दोनदों, मोनसे गिदिर पार्क खुलिनानै दोनदों। जों दिनै बर' हारियाव दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव मोनसे मोजां पार्क खुलिनानै मानो
दोननो हायाखै। दिनै थुलुंगाफुरिनि बाथ्राखौ बुङो पार्कखौ बेनि नामावनो दङ होननानै। दिनै बियो माबायदि स्टेन्डार्ड जानानै दङ। दिनै मेइन टाउनफोर बायदियाव गिदिरनो मोनसे जायगा नायनानै जायगानि खोथा ओंखारो जोंनावहाय जायगानि आंखाल होननानै बुङो। गोसोथारोब्ला बेफोरबायदि जायगायाबो ओंखारो। दानि सरकारानो जा आवगोलनि सरकारानो जा मावनो गोसोथारोब्ला खिन्थु बेफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मालाबाबो मावनो गोसो गैया। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौनो लानानै जोंनि जेसेबां नेक्स्ट जेनेरेसन बिथांमोननो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्राखौ सोनानै होबाय थायो। बिथांनि न'आवहाय बिनि रुमावहाय दिनै बिल्डिं मोनसे जाबाय। बे बिल्डिंआव मानो सोहैनो हाफेराखै? मानो लांफेरनो हायाखै? मा जाहोन दं? दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि अनलि खुगाजों बुंबाय थाबाबो जानाय नङा। दिनै बिथांनि न'आव लांनांगोन, बिनि रुमाव सोहैनांगोन। दिनै गामि ओनसोल बायदिखौ मा खालामो? मडेल भिलेजाव दिनै सोनो हायो, बेफोरखौ खालामना दोननो हायो। जिहेतु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गामिखौनो साखोन सिखोन खालामना दोननो हायो। मानो हाया? गभर्नमेन्टआ गोसोब्ला मावनो हायो। नाथाय बेफोरबायदिखौ जों गोसो होआ। जोंनि जायखि सरकारानो था मालाबाबो गोसो होआ। थ' दिनै बिनि बाथ्राखौ बुंबाय थायोबा गोबां लावो। आं दिनैहाय आरोबाव मैया हाजो मानखोहैदोंमोन। दा माखासे बाथ्राखौ बुंनो लुबैदों। बावखुंग्रि हाजो। बावखुंग्रि हाजोआव गोबाङानो थाबायहैयो आरो थाङो बोसोराव खनसे होननानै इन्जय लानो थाङो। अनलि इन्जयनि थाखायल' थाङो दे। ओमफ्राय साइडआव पस्टार थाबनानै दोनो फोरखौ लानानै बिराद गिदिर गिदिर माबा लिरनानै पस्टार लिरनानै दोनो जे साखोन सिखोन दोननांगौ होननानै। साखोन सिखोन दोननांगौ बुंनायजों लोगोसे गासैबो जानांगौ। बेवहाय दै बथलनि डास्टबिननि मोनसे स्टेन्डार्ड मेनटेन खालामाखै। जानला मानला गारना दोननाय। जाय हिन्दु ससाइटिनि ना बाथौ धोरोमनि ससाइटिनि मानसिफोर बिथांमोना बोर लानो थाङो। बोसोराव खनसे बोर लानो थाङो हाजोआवहाय गाखोनानै। आं बिनि बावखुंग्रिनि सोमोन्दै आं मोनथिजोबा आरो खोन्थाजोबनोबो हानाय नङा आङो। खोन्थाजोबनो माने ससेबो खोन्थानो हानाय नङा। दिनै बेफोरबायदिनि बाथ्राखौ नाय। बावहाय अनलि ड्रेस गाननायनि फारसेथ' नों बुंजाया। बेफोरबायदिनि खोथाखौ बुंनो थाङोब्ला मा गोबां गाज्रि माबाजोंसो बुंजाथावथाव। दिनै बावहाय बुलायनायबो जादों बा सोरबा माबा माबि बायदिसिना फेसबुकफ्राव गोबां रोखोम बायदिसिना जाय बाथ्राखौ जों दिनै बुंजाया, जाय बाथ्राखौ दिनैहाय खोनासंजाया। मा होननानै बुंगोन? बे सासेया दिनै फेसबुकाव हगारदों। बेफोरबायदि आरोखि लाजिथाव। दिनै बावहाय थांदों दिनैहाय जाय कमिटि बिथांमोनासो दिनैहाय बुंजाथावथाव। बिसोरखौसो उल्था बदनाम होगोन। आंना बेखौनोल' नेक्स्ट इयारावहाय बा बेफोरबायदि खालामबावोबा जाहाथे गोजौआव टिप टप साखोन सिखोन थायो। दिनैहाय जों बावहाय नुहैदों खालाय दैफोन खाथियावनो मन्दिर दं, साइडजोंनो डास्टबिन, ओरैबायदि लेथ्रा साखोन सिखोन गैया। जों बावखुंग्रि होननाय बुङोब्ला एसे मोजांनो जारिमिनखौ जुदि जाय जारिमिन बिनि जारिमिनखौ गोरों बिथाङा एसे मोजाङैनो फोरोंनानै होबोयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। ओरैनो जोङो खुगायाव थुलमुलैहाय जों मोनसे नर्मेल रावावहाय गोरलै रावावहाय जों बुंनो थाङो बावहाय गाखोहैयोबा साननायफ्रा जाफुङो। जों बेफोरबायदि गोबां अरुणाचल नर्थ इस्टआवहाय बयनिबो जौसिन हाजो होननानै बुङोबा अरुणाचलनियानो जौसिन हाजोआ। जों बेफोरबायदि हाजोखौबो जोङो सानफा थाबायनानै मानखोबोबाय। जों बे समाव जों बर' हारिनि थाखाय बे समाव दुखु खस्थ' लानांदोंमोन। नाथाय बावहाय सोरनि थाखाय लानो थाङो? गाव बेक्तिनि थाखायसो लानो थाङो बा माबा मोनसे बोर लानो थाङो। बे ओमफ्राय बावहाय जों ओरैनो नर्मेलि बाथ्राखौ माबोरै लाङो, माबोरै खोथा बुङो? जोंनि साननायफ्रा जाफुङो। आरे भाई जों बहुद बेफोरबायदि हाजारता हाजो मानखोबोबाय। एनडिएफबिनि जायफोर सोद्रोमाफोर, एनडिएफबिल' नङा, जायफ्रा दिनैहाय हाजोआव थाबायग्रा बिथांमोनाबो गोबां हाजो मानखोबोबाय। थ' बिथांमोननि साननाया जाफुंदोंना? आरो एनडिएफबिनि साननाया जाफुंदोंना? बावहाय नर्मेलि दै कमेन्ट खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहाय दोनबाय। जय बर' हारि।